फेसबुक आरो इउटुबनि आंगो लोगोफोरनिसिम आंनि गोसो सिंनि गाहाम अनसायनाय बावहरबाय। दिनै रिपाब्लिक डे 26 जानुवारि जोङो पिकनिक जानो जों थांगासिनो दङ। भिडिअ'आ इन्ट्रेस्ट जागोन, नायबाय रेडि जाखाबाय आरो जों बिराद माने गोसोआनो बिराद खुसि। माला जायगा मोनहैयो, माला सफैगोन, माला अखेनो मोनगोन बिनिल' सिन्थासो आरोखि। दायो जोङो मोनसेबो बुस्थुखौहाय माने जोङो बायले, जों गासिखौबो जों लकेल माने जोङो बरपेटा साप्लायनो, माबा साप्लायनो, माबा इउरिया होनायनो जों बेखौ जाया, जों जाया। बे खाथेना नुनाय माने गासिनोबो आलु जोब, आबाब आलु माहाजोन, आलु माहाजोन। दङ मोनदों गोबाङैनो जि गिदिर आलु एसेयानो थोयो, गोबां नाङा। जों नांनाय फियोयावनो नै आयंआ जोङोहाय माने आलु हरबाय, बिसिबां जानाय जासो होनो दुगाथारलै आलु माहाजोनना नै। औ ओमफ्राय बेनिफ्राय नै दै लाबाय माबा माने जों गासिनखौबो जों दंखलनि लोंग्रा मानसि नङाना नै दै लाबाय रेडि जोबखासै। बेनिफ्राय जों बैयावहाय माने जों बन लायनि र' बनाखौबो जों बाया, बिसोरबा मा बन सिना लाबोयो, मा सिना लाबोयो दाबो सेरफां पिउरल' जनो। जों गोदाव सोराव बन जनग्रा मानसिगाथ' नुबा जानो पिउर सेरफां बाख्लासोबाव एकदम पिकनि थाखाय सप्तासेनि सिगां जों साल बन सिननानै दोनो। नै साल बन सिननानै दोनखादों नो बनबो माहाजोन आलुबो माहाजोनलै सिनावहाय। आर न'निबो माहाजोन, न'आ लुदावबारियाव लुखायोल'खा। बोरैबा सोरबा बिहामजो फैसनबाय आयै बेलथाय बेलथाय थादोनिया। औ र' सफैसिगोन बिहामजोआबो मोनसिगोन, लाबोखानोसै नांखागौसो दा बिहामजोआलाय नांगौसो। गैले बुरैबाय मावनोबो न' नांगौ ना बन नांगौ ना आलु नांगौ दंजोबखायो, जाग्रासो गैया। दा बिहामजो फैलानो रंजा बाजा थाफै जाफै। बारि बागाना जोबदों ना गायग्रा जोबदों ना बिथान जोबदों मा जोबनाय। औवा बारियाव फैबाय आरोखि। मानो फैदों ब हांसो, बोरमा खासि, हांसो इरि ओमफ्राय दाउ खासिफोरखौ माने हांगोनसोबाव आरो संबावा, संनाया आरो दस्राबाव थारमाने हांनो थाखाय नै बेबायदि केपासिटि खालामखाबाय। औ बे थुनानै हांनायसै। औ माने सफैजोब्बाय, थांनोसै आरो रेडिसै, साखाफारा जाबाय। बायदिसिना मस्ला मस्लि जाहैबाय। ओमफ्राय होजों जिरायनो थाखाय सियार लाबाय। औ होजों जिरायना जानो थाखाय। ओमफ्राय नैबे प्लास्टिक लाबाय, नैबे हाखु दाखु टिफिन लाबोनो हास्लाबाखै। जायगाया बेनो नै ओरैबायदि मोजां। सफैबाय लोगोफोर, थारैनो सफैबाय। बेनोसै बिराद माने मोजाङानो जुद गैयै होननानै बुंब्लाबो गोरोन्थियानो नङा। हांनायनि बियो नै नों मोनसे दा रिल्स मोसानांगौलै। नैबेनिफ्राय दा मोनसे डेन्स नुगोन र' बावले। लोगोफोर दै लाबोजेनबाय, बन इरि लाबोबाय, सावनो हांनो थाखाय हनै गनसिफोरखौ बानायबाय, मैगं हानो थाखायहाय नै बहाय बस्था प्लास्टिक बबाय, बिनिफ्राय मेंनानै जिरायथ'नो थाखाय सियारफोरखौ रेडि खालामनाय जाबाय। बिनिफ्राय बहर बर्तन सुनो थाखायहाय साफेद स्राब इरि बायदि हानाय जाबाय, दैफोरखौ रेडि दोननाय जाबाय गांब्ला लोंनो थाखायहाय। आरो मेंबावब्ला माबा मोनसे जानो लुबैब्ला नैबे निम्बु चक्लेटखौबो दोननाय जाबाय रेडिनो। काप प्लेट थोरसि इरि गासै ना बेदर बोरमा गासैखौबो रेडि खालामजोब्बाय। दायो जोङो जोंनि दिनैनि एसे प्रम'खौ जों खालामलांबाय थासिगोन। दिनैनि थाखाय धामाखौ इन्टारेस्ट जागोन आरो जों माबायदि संगोन माबायदि जागोन सबखौबो आंनि भिडिअनि गेजेरजों आं लाखै नोंथांमोन देखायनो आं रेडिसै। नै मैगं हानाया मोखां सामलायदों। आलु पटेट' आलु नै दिनै फार्स्ट टाइम सुबाय आरो ना माइरंखौ, नै फार्स्ट टाइम माइरं सुबाय लोगोफोर दिनैहाय। मावै दाङै जानायाव गोजोननाय दङलै रायजोफोर, ना मा होनो? औ मावै दाङै बोसोर गोदानजों लोगोसे रंजा बाजा जानायावहाय गोजोननाय दं।
खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा बोरमाया फिसाल'मोन आंनि आथिङानो गोलैल' माथो ओंखामा मोननायनि लामायावनो ओंखाम मोनासै माने गोथां जानोसै नामालाय बे जाहैगोन बयलार हांनाय बेयो बयलार हांनाय जासिगोन रेडि जागासिनो दङ हांसिगोन आरो जासिगोन बाराबो गैला हिनजावफ्रा हास्लाबालै मावनायाव नोंजोंहाय हिनजावफ्रा हास्लाबा नोंजों मावनायावहाय दे ओरैबायदि खायद' मोजां नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दङ आरो जोंल' नङा गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो ओरैबायदि पिकनिक जानो फैगासिनो दङ दा नायदो नै तामाका लगायगासिनो दङ बेखौ जों ओंखाम जाया हांगोनसो बाबा बामलु सायबाय नाखौ फ्राय होनायसै बेखौ हागानो रेडि दिनै ओमफ्राय नैबाव ओंखामा मोनबाय नै बे ओंखामा जाबाय बिनिफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव नै दा ओंखाम मोनजासे टाइम पासआ नै बेनोसै नै टाइम पास नै ओरैबायदि मोजां बाहाय होनायसै माने बे फ्राय जागोन नै होबाय लगायनो थावआव जब्ब' आरो बियो मोनजेनबाय माने जानोसै हांनायफोरखौ जानो जों रेडिसै जाजेननोसै आरोखि ना जागासिनो दं नै जाजागासिनो दं मैगंफ्रा हागासिनो दं नै जानायसै नै फना डिस्टार्ब खालामनाय बिदि बे बोरमाखौ नै होनोसै बाय बोरमा सागर फाटा हांनायाबो नै रेडि आयै माखौ जाथ्र'बावनाय माखौ माबावनाय नै जाग्रा जागासिनो दङ जानो नाङा बानानै जाग्रा गैया गालांलाबायाला माखौ जाबावनाय माखौ हांबावनाय माखौ मा संनायाबो सावबाय जागासिनो जाबाय जाखोनि लालायखाबाय नै गोरानजों होहाबनायसै हाना जाफैलै साखोनि साखोनि हाना बयनामल' गोथां गोथाङा गोमोनसो मावखायो मावनायालाय जाखायो सावबाय हांबाय जाबाय ओरैबायदि माने बोरमाजों एरिजों हांगासिनो दं माने जानानै लामायाव जानायसै माने एसे जाबाय हांनायखौबो जाबाय ओरैबायदि मोजां माने जोबोद माने मोजां आरो बेयाव ओरैबायदि मजा नांदों माने बेलेग जायगानिफ्राय बेलेग मानसिफ्रा गुबुन हारिनि मानसिफ्रा फैनानै बेयाव पिकनिक जाफैदों जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद मजा नांदों थारमाने तेरे बिना होननाय जादों आरोखि माने बिराद इन्टारेस्टिं आरोखि ना थारमाने जों संगासिनो दङ बोरमा मोनबाय जानोसै जानानै जों फुरा फट' क्लिप लानाय एन्जय खालामनाय जायगायाबो ओरैबायदि मोजां बैग्रि बागान ओरैबायदि मोजां जेरैथिंबो माने मानसि जेरैथिंबो हनै बेंखनजोबनाय जेरैथिंबो माने जायगा गैलायो ओरैबायदि होंगो दोंगो मानसि दासो फैगासिनो दं ओरैबायदि हिबि बिथाङा आफ्रिकानि साउथ आफ्रिकानि माने बिथाङा नैबे दानस्लायगोन माने बिथाङा बुंदों दाउआ ओरैबायदि टेस्टि जादों जोंनि हजोंहाय बारा मोनलाबाया होनदों मा बुंदों नोंसिनि इण्डियायाव बांसिन जायो होनदों आरो आंलाय सेरनै गाहाम जाखायो होनदों सेरनै गाहाम जायो आरोखि हामबायसै होनना बुंदों बिथाङा बिदि आरोखि ओरैबायदि गोजान गोजाननिफ्राय मानसि आलासि हांख्रायदों जोङो बेबायदि रायज्लायजाखा नै नुखाबाय दा डेन्स इन दा डेन्सआव 11 स्टार मोननाय मानसि बियो बिथाङा जानाय खर्सखौनो साउथ करियानाव खालामना फैदों ओरै जानायनि खर्स आरोखि माबायदि अग्लिनांगौ खोनबेसे जानांगौ मा हारा बेखौनो साउथ करियानाव ट्रेनिं लानानै फैदों आरोखि बिथाङा माने बिथाङा जानाय लोंनायाव बारा रायलाया
माने बिनि खसानो बिदि मोदोम मोनजायालायो हारानावसो हाराखौल' सोबनानै थानो हासै आं बेथ' मोनजायो रसान थोसै आरोखि आं रससो आरोखि हाद्राय खालायो खालि रस बियो लाब्रा होनना बुङोब्ला मोनब्रै मोनबा मैगंजों होफाना संनाय जेरै आलु कबि टमेट' मटर बायदि बायदिजों संनायखौनो बुङो लाब्रा ओंखाम ओंख्रि जायैनि सिगां जों एसे बेरायबाय थ' आं सरि जायगाखौ आङो ओरैबायदि खोन्थानो बावदों माने जोंदि पिकनिक जाफैदों बे जायगाया जाहैबाय निजोला पिकनिक स्पट आं सिगाङावबो निउ इयाराव फैनानै भिडिअ आपल'ड होबाय दिनैहाय आरो एसे स्पेसियेल आरोना एसे लोगोफोरजों स्पेसियेलि जोङो फैदोंगोन होननानै लादो आरोखि 26 जानुवारि नै लोगोफोर रेडि हेभि फक बेंसार लाब दंसोलाय थिखायो आरोखि गिहि फवासे औ कबि दङ ओमफ्राय सामब्राम मटर आलु ओमफ्राय दै एसे होदों ओमफ्राय मांगायनायनि मोनसे बुस्थु बेखौ खोन्थानो हाले बिराद मोजां दानि बुस्थु होनाय जादों आरो ओरैबायदि खाथिना ओरैबायदि गोथाव जादों सोंख्रांबोनो जाजोब्बाय ओंखाम ओंख्रि एरि गासैबो रेडिसै दा जोङो जानाय दसेनि उनावनो जोङो जाजोबगोन नै होनायसै थांदोनो न'आव आखुरा थिग जानाय नङालै बिदिला आंनि नैबो औ बे बारा जाया जानायालाय औ समा नांदो अजा अजा जा